खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। लोगोसे बड' चेनेलाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आङो गोदान मोनसे रादाब। मिजिंथियो भिडिअखौ अननानै जोबजासिम नायगोन। दिनैनि गाहाय रादाबाव दङ गरेस्वर बालाबारियाव सिनाय मोनै दुथांनि पिस्तलजों रां दाबिनाय जाथाय सोमजिदों। बे जाथाया फुंबिलि समनि 3:30 रिंगायाव 2 नं बालाबारि गामिनि थानेश्वर बर'नि न'आव जादों। खौरां मोननाय बायदिब्ला थानेश्वर बर'नि न'निफ्राय रां दाबिनानै थानेश्वर बर'खौ आथिङाव गुलि गावनानै गालांदों सिनाय मोनै दुथांफोरा। खौरां मोननाय बायदिब्ला गामिनि आबादारिफोरा जमा खालामनाय रांखौ थानेश्वर बर'नि आखायाव दोनथुमोमोन। जोखोम जानाय थानेश्वर बर'खौ गरायसरगुरि सावस्रि मिरुआव गिबि फाहामथायनि उनाव JMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया आसाम सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो नागिरनानै खुंनाय सोलोंथाइनि गुन उत्सबआव बर' राव गैयैनि बागै गोख्रों खेंफोरथि होदों। बिथाङा आसाम सोरखारनि फारसे सोंथि दैखांदों आरो आसाम सोरखारनि बर' रावनि फारसे लानाय गुबै थांखिखौ फोरमायनो खावलायदों। बर' रावखौ फोजोबस्रांनायनि सोलोसो नामा? मानो बर' रावजों बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ 5 आरो 6 थाखोनि फरायसाफोरनो इंराजि रावै होदों होनना गोख्रों खेंफोरथि होदों बिथां नीलकान्त गयारिया। लोगोसे बर' बिजोंनि 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंलुआव इंराजि बिजों बाहायनायनि हेंथायै गण उत्सबआव बर' थुनलाइ आरो एबसुआ जथायै गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायथिदों। 19थि चिरां जिल्ला एबसुनि थान्दै जख'न्थायाव दानि बर' माहारिनि थासारिखौ लानानै सावरायनाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों। चिरां जिल्लानि मानगोनां रायजो राजाफोरखौ फैगौ 6 आरो 7 जानुवारियाव चिरांनि बड'सा नोगोर बांगालाबायाव फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारीया। लोगोसे फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइनि सायावबो गोथौ सावरायनाय जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों। हिट एन्ड रान ल' गोदान आयेननि हेंथायै खुद्रिखांदों आसामाव गारि सालायगिरिफोरा। अल नाइट डे सुपार बासफोरा मैया आरो दिनै आसामनि गासैबो जायगायावनो बासफोरजों लोगोसे गुबुन गारिफोरा सालाया होननानै बिथांमोना बुंदों। मानोना सेन्ट्रेल सोरखारा ड्राइभारफोरनि थाखाय गोरा आयेन बानायदों। बे आयेनानो जाबाय बास एबा जायखिजाया गारिनि ड्राइभारफोरा एक्सिडेन्ट खालामनानै खारखोमालांनायनि उनाव हमजायोब्ला 10 बोसोर जेल जानांगोन आरो 7 लाख रांबो फाइन होनो गोनां जागोन होननानै सेन्ट्रेल सोरखारा बे आयेनखौ बानायदों आरो बे आयेनखौ केन्सेल खालामफिननो नांगौ होननानै ड्राइभारफोरा दाबि खालामगासिनो दङ। धेमाजि जिल्ला जनाइ महकुमा सिगागामि पन्चायत उदयपुरनि बादोल पेगुनि नखरा बुधबार सानखालि साननि 2 रिंगायाव मोब्लिब सर्ट जानायजों न' खामनानै लोगोसे न'आव थानाय धोन सम्पति रां रुफानि अनगायैबो माइ बाख्रि आरो गोबां मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जानांदों होनना खौरां मोननाय जादों। दुखुथिया नखरखौ मिसिं हारिनि माहारियारि आफादफोरा अनसुंथाइ हैदों होननानैबो खौरां मोननाय जादों। गसाइगाव टाउनाव गोदानै लुफुंनाय क्लक टावारखौ बेखेवबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव सतसगढ़ मन्दिराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दावबायफैनायजों लोगोसे गसाइगाव टाउनाव गोदानै लुफुंनाय क्लक टावारखौ बेखेवदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनबावगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।